बे समाव दंफैयो आङो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आरो मोनसे समनि बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो दायो आथिखालनि तामुलपुर जिल्ला UPPLनि आफादगिरि बिथां विपुल कुमार बसुमतारी बिथांजों लोगोसे जोङो बिथांखौ गिबियाव आर'नाइ रादाबनिफ्राय बरायग्रोना लाबाय। आंनिफ्रायबो आर'नाइ रादाबनिसिम आरो नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो बरायनायखौ बावबाय। बे समाव जों नोंथांनिफ्राय मिन्थिगोन जे मोनसे समाव जे नोंथाङा बर' हारिनि थाखाय माबोरै गावनि जिउखौ जे बेसिम जे होबोबाय थादोंमोन बेनि सायाव नोंथांनिफ्राय मिन्थिना लानो। आङो दिनैनिफ्राय 20 बोसोरनि आगोलावनो जोंनि बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों मोनसे सोमोन्दोआव फैदोंमोन। थामहिनबा आं बुंनांगोन दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव फैनायाव आङो गावखौनो बुंनांगोन जे आङो दानि BTRनि चिफ लोगोसेयावनो बै समनि कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि लोगोसेनो उनाव आफादगिरि जादों बिथाङा मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि माने दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै जिखिनि बिथांमोननि अभिज्ञता बा बिथांमोननि जि रोंगौथि बे रोंगौथिजों बा बिथांमोननि जि माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जि प्रिन्सिपल एन्ड आइडिय'लजिखौ लानानै बिथांमोना जिबादि खामानि मावबोदोंमोन आं बिथांमोननि बे बिथांमोनजों डाइरेक्टलि इनफ्लुयेन्स जानानै बिसेसकरि प्रमद बर' बिथांजों आं डाइरेक्टलि इनफ्लुयेन्स जानानै आङो थांनाय 2020 मायथाइनि जि कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुमा बे जथुमायाव आङो बाहागो लादोंमोन आरो बे जथुमायावनो आंखौ कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमुनि आफादगिरि महरै सायख'नाय जादोंमोन आरो बे दिननिफ्रायनो आङो माने दुलाराय बर' फरायसा आफादजों सोमोन्दो लाखिनानै आं खामानि मावबोनो थाखाय खाबु मोनबोदों आरो बर' माहारिनि जेंना जेंसिफोरजों सोमोन्दो लाखिनानै आं खामानि मावबोनो मोनदों आरो बे 2020 मायथाइयानो आंनि दुलाराय बर' माहारिखौ सिबिनायनि जागायजेननाय आरो बिनि उनाव आङो थांनाय 20 बोसोरनिबो बारा आङो दुलाराय बर' माहारिनि जेंना जेंसिखौ लानानै खामानि मावबोनो मोनबोदों। बुहुमाव दुलाराय बर' माहारिखौ गेरेमसा महर गायसननो थाखाय बायदिसिना एजेन्डा लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बेनारावनो थानानै आं खामानि मावनो मोनबोदों आरो बेखिनि समाव आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार माहारियारि आफादजों थानानै आङो गावखौनो जोबोद सोलोंनोबो हादों जोबोद मिन्थिनोबो हादों आरो लोगोसेयावनो बे आफादनि बेनारावनो थानानै गोबां रायजो राजाफोरजों जोंनि माहारिनि जेंनाफोरनि सायाव जेंनाफोरखौ लानानै खामानि मावनो मोनबोदों बेफोरखौ सुस्रांनायनि लामा नागिरनानै खामानि मावबोनो मोनबोदों। जोंनि फरायसा जोंनि गार्जियान जोंनि समाज जोंनि राङारि बिथिं जोंनि समाजखान्थि बिथिं बायदि बिथिङाव थानानै आङो खामानि मावबोनो मोनबोदों आरो ओंखायनो आङो दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादाव जे आङो थानानै खामानि मावनो मोनसे सुजुग मोनबाय बा लानो हाबाय बै समनिफ्राय आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनो। बे नैबे समाव जे नोंथाङा जे मोनसे समाव जे बर' हारिखौ जे जेरैबायदि बर' हारिनि थाखाय नांबोदों दा नैबे समाव जे एबसुनिफ्राय दिनै बिबान एंगारनानै जे नोंथाङा UPPL राजखान्थियाव हाबफैबाय बे राजखान्थिजों आरो बे छात्र संगठनजों थानायनि फारागखौ माबोरै नाङो? मोनसे बाथ्राया स्पष्ट बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बा सामाजिक संगठनाव थानाय समाव जोङो माहारियारिनि जि समस्या बा समाजनि जि समस्या बे समस्याखौ लानानै गोबां खामानि मावबोनो मोनदों आरो बेफोरखौ लानानै गोबां माने रायजोफोरजों सांग्रांथि मेल बा रायजोफोरजों थाफानानै जोङो बेफोरनि सायाव खामानि मावनो मोनदों। मालाबा रायजोनि समस्याखौ लानानै बा जोंनि माहारिनि समस्याखौ लानानै सरकारनि सेराव दाबि दावा होनानै खामानि मावबोनो मोनदों। मालाबा फरायसाफोरखौ लानानै जोङो खामानि मावबोदों। मालाबा जोंनि
गार्जियानफोरखौ लानानै जोङो खामानि मावबोदों आरो बिनि सायाव बाथ्रा बुंबोदों जोंनि समाजनि जेंना जेंसिनि सायाव बाथ्रा बुंबोदों नाथाय जोङो बै समाव सामाजिक संगठनाव थानायाव एबा माहारियारि संगठनाव जोङो थानाय समाव जोङो जेंनानि सायाव बाथ्रा बुंनोल' हाबोदोंमोन जोङो सरकारखौ मोनसे दृष्टिगोचर खालामनो हाबोदोंमोन नाथाय जोङो गावनि आखाइजों जोङो बेफोर जेंनाफोरखौ सुफुंनो हानायनि जेबो बिब्दि राहा लामा गैयामोन अदेबानि दिनै राजनितिक आफादाव हाबफैबाय थ' गतिके दिनै नोंथांमोना मिन्थिगौ जोंनि गणतान्त्रिक देशाव गणतान्त्रिक सिस्टेमजों जोङो मोनसे राजनैतिक भाबे जोंनि देशा सोलियो जोंनि रायजोआ सोलियो थ' गतिके दिनै गणतान्त्रिक प्रसेसनि गेजेरजों बा राजनैतिक प्रसेसनि गेजेरजों जिहेतु जोंनि देशा सोलियो बा जोंनि रायजोआ सोलियो जोंनि ओनसोला सोलियो थ' गतिके दिनै बेफोरबायदि राजनैतिक आफादजों थानानै दिनै खामानि मावनायाव आं बेखौनो अनुभब खालामनो हायो जे दिनै आं UPPL आव दङ दिनै UPPL आव फैनायनि उनाव जों नैबेखौनो अनुभब खालामनो हायो जे दिनै जोङो BTC आव UPPL आ सरकार खुंगासिनो दङ आसामावबो BJP जों लोगो नांनानै सरकार खुंगासिनो दङ थ' गतिके दिनै राजनितिक आफादाव थानानै दिनै जोङो जोंनि दोलनिनो सरकारा दोलनि खुंथाय बेबस्थाया जेब्ला फैबाय अब्ला जों बेखौनो नुबाय जे जोङो राजनैतिक आफादाव थायोब्ला जोंनि जि जेंना जेंसि जोंनि जि रायजोनि समस्या समाजनि जि समस्या हारि माहारिनि जि समस्या बे समस्याफोरखौ लानानै जोङो जोंनि आखाइजोंनो खामानि मावनो हायो बेखौ जोङो मोनदांनो हायो नैबे समाव फरायसा आफादाव थानाय समाव जे नोंथांमोना गावनि बर' हारिनिल' खामानि मावनो हायोमोन नाथाय नैबे समाव जे राजनितिकआव हाबनाय लोगो लोगो जे मोनफ्रोमबो जे संगठन जातिफोरनि थाखाय खामानि मावनो गोनां जायो बे बेलायाव जे माबाफोर नोंथांमोना जे दिनै मोनसे संगठनाव हाबबाय जे राजनितिकआव दा बर' हारिनि थाखाय जे मा सानबावो बे संगठनाव हाबबाबो नोंथांमोना सानना सानला जे बर' हारिखौ जौगानायनि थाखाय नङा बेखौथ' जोङो मालाबाबो बावगारना थांनायनि बाथ्रा गैया मानोना जोङो गोलाव सम जोंनि हारिनि जेंना जेंसिजों मोगा मोगि जाबोदों बेनि सायाव खामानि मावबोदों दिनै राजनितिक आफादाव दङब्लाबो बैफोर बाथ्राफोरा जोंनि बिखायाव जोंनि गोरबोआव दिनैबो हाबनानै दङ थ' गतिके दिनै राजनितिक आफादाव दङ होननानै जोङो माब्लाबाबो जोंनि हारिनि जेंना जेंसिनि बाथ्रा बा जोंनि बे जेंना जेंसिफोरखौ सुफुंनांगौनि बाथ्रा बे बाथ्राखौ जोङो माब्लाबाबो बावना थांनांगौनि बाथ्रा गैया आरो आङो बिखेखकरि बेक्तिगत भाबे आंथ' मालाबाबो बावना थांनाय नङा आरो दिनैबो जोंनि माहारिनि जि जेंना जेंसियाव जोंनि माहारिया गोदोनानै दङ बे जेंना जेंसिफोरखौ दिनैयावबो गोसोआव लानानै दङ आरो जेब्लानोखि खाबु मोनगोन बेफोरखौ जोङो अरायबो सुफुंनायनि थाखाय जों खामानि मावलांगोन आरो खामानि मावगोन मानोना थांनाय गोलाव सम जोङो जोंनि बर' माहारिनि थाखाय जोङो खामानि मावबोदोंमोन दायो जोङो राजनितिक आफादाव फैनाय लोगो लोगो अकल जोङो बेयो बर' माहारिनिल' बाथ्रा नंलिया जोंनि ओनसोलाव जेसेबांनोखि हारि माहारि दङ बे हारि माहारिनि जेंनाफोरखौ लानानै जों खामानि मावनांगोन मानो होनोब्ला राजनितिकआव बा सरकार होनना बुङोब्ला दिनै मोनसे हारिनिल' बाथ्रा फैया दा बेवहाय सरकार होनना बुङोब्ला जोंनि बेवहाय बेसेबां हारि माहारि बेसेबांनिखि फोरजाफोर दङ बिसोरखौ लानानै खामानि मावनांगोन बिसोरनि जेंना जेंसिखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावनांगोन ओंखायनो गुबुन गुबुन हारि माहारिनि समस्याजों लोगोसे जोंनि गावनि हारिनि जि समस्या बे समस्याफोरखौ सुस्रांनायनि थाखाय जों खामानि मावनांगोन आरो जों मावगोन आरो बे बाथ्राफोरा जोंनि बिखायाव दाबो दङ आरो बेखौ जोङो अरायबो गोसोआव लानानै जों खामानि मावगोन नैबे समाव आरो मोनसे गोनांथार सोंथि जे फैबाय थानाय जे बिसायख'थि जे तामुलपुर समस्तियाव जाय समाव मुलुगनां जि गिख्रंथाव बेरामजों बिथां लिहराम बर'आ रुंसारि जानांबाय बे बेलायाव बिथांनि जायगायाव जे बाइ इलेक्सन जानो थांगासिनो बेवहाय जे नोंथांखौ जेहाय बिजाथि महरै गसंगोन होननाय खोनादों बे बेलायाव मा बुङो बेखिनियावनो आङो जोंनि मानगोनां लिहराम बर' बिथांनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो
खुलुमनाय बावहरदों जाहाथे बिथांनि जिउमाया जेरावनोखि थाया मानो बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो। नंगौ जोंनि मानगोनां लेहराम बर' बिथाङा बिथांखौ जोङो अलरेडि MLA बानायनो हाबायमोन जोंनि आखाइजोंनो नांनानै, नाथाय बिथाङा थांनाय MLA जाग्रोमोना जि कर'ना महामारी जोंनि गेजेराव जि सेकेन्ड फेजनि थाखाय फैदोंमोन बे समाव बिथाङा बे कर'नाजों गाग्लोबजादोंमोन आरो कर'नाजों गाग्लोबजानानै बिथाङा बिथांनि जिउखौ एंगारना लानो गोनां जादों। तो गतिके दिनै तामुलपुर समस्तियाव फिन बाइ इलेक्शन जानो थाखाय थांगासिनो दङ, बावैसोनो बाइ इलेक्शन जागोन। दा बेनिनो माने बिजाथिनि दाबिदार महरै आंबो सासे, तो आंजों लोगोसे जोंनि बे बियाबाव बा तामुलपुर माने समस्तियाव आंजों लोगोसे जोंनि दलनिनो गोबां माने बिजाथि नागिरग्रा आंनि लोगोफोर दङ। तो गतिके बिनि गेजेराव आंबो सासे। दा गतिके आङो बे समाव बेखौनो बुंनो लुबैदों, आं जिहेतु माने गोलाव सम जोंनि माहारिजों लोगोसे नैबे ओनसोलनि जेंना जेंसिफोरखौ लानानै आं खामानि मावबोनो थाखाय खाबु मोनदों आरो बेफोरखौ जोबोद मोजाङैनो स्टाडि खालामनो थाखाय खाबु मोनदों, बुजिनो थाखाय खाबु मोनदों। आं रायजो राजाफोरजों थाफानानै खामानि मावदों, बिभिन्न दिनै UPPL आव थानानै जोंनि रायजो राजा बा जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिनि समस्याफोरखौ लानानै जों खामानि मावबोनो मोनदों। तो गतिके आं सानो दिनैनि समाव तामुलपुर समस्तियाव जुदि UPPL दलनिफ्राय जिहेतु दिनै जों मोनथिनो मोनदों जे UPPL दलनिफ्राय दिनै बिजाथि होनाय जागोन बेवहाय। तो गतिके आङो जोंनि UPPL दलनि माने गोजौनि बिबानगिरि बा मिरुनि बिबानगिरि आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुबैदों जाहाथे थांनाय समाव गोलाव सम जिहेतु आंहा मोनसे बायदि जेंनानि सायाव बायदि हारि माहारिनि सायाव खामानि मावनायनि मोनसे अभिज्ञता दङ आरो गोलाव सम खामानि मावबोदों, बाथ्रा बुंबोदों। एबाराव जाहाथे ओंखायनो आंखौ माने बेवहाय तामुलपुर समस्तियाव एबार माने UPPL निफ्राय बिजाथि महरै सायख'यो। आं बेखौनो आंनि माने दैदेनगिरि, आंनि UPPL नि आफादगिरिजों लोगोसे आंनि हाइकमान्डनि सायाव आं बेखौनो दाबि दैखांनो लुबैयो आरो आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांमोना बेबार खेबसेयाव बिथांमोना खेबसे आंनि बाथ्राखौ साननानै नायो। जिहेतु नोंथांनो जुदि टिकेट होयोब्ला जे नोंथाङा जुदि देरहासार जायोब्ला अब्ला नोंथाङा बे तामुलपुर हालामनि थाखाय गिबि खामानि हिसाबै मा खामानिखौ मावजेनगोन? तामुलपुर हालामनि समस्या होनना बुङोब्ला बेफोर समस्याजों आङो गोलाव समनिफ्रायनो मोगा मोगि जाबोदों आरो बेफोर समस्याखौ आङो प्राय जोंनि जि बार्निं समस्या मेजर समस्या बे समस्याफोरखौ आङो प्राय बुजिनो हायो, मोनथिनो हायो। दा जोङो मेजर समस्या होनना बुङोब्ला आंनि गिबि खामानि होनना बुङोब्ला बा जों जुदि खामानि मावथारनांगौ होननानै सानोब्ला तामुलपुर ओनसोलाव जोङो ओरैबायदि मोनफा मोनफा बार्निं समस्याफोरा जोंनि मेगन सिगाङाव दङ। दे नोंथाङा नायदों जे दिनै तामुलपुर ओनसोलनि साहा हिमालयनि सेर जों जुदि नायोब्ला बेवहाय गोलाव समनिफ्रायनो लोंग्रा दैनि मोनसे जेंना दङ, अभाब दङ। तो गतिके जोंनि रायजो राजाफोरा बेवहाय नांगौ बायदि लोंग्रा दै मोना, मोसौ मैसोआ नांगौ बायदि लोंग्रा दै मोना, बायदिसिना जेंनायाव बिथांमोना थानो गोनां जायो। तो गतिके दिनै माने जोंनि भारत उदांस्रिया 75 इयार्स जाबाय, किन्तु दिनैबो जोङो बिथांमोननो लोंग्रा दै जगायना होनो हायाखै। तो गतिके बे जोंनि थाखाय जोबोदैनो दुर्भाग्य होननानै आं सानो। तो गतिके दिनै जुदि आङो खसाखसियै दिनै आंनो टिकेट होनानै जुदि आं MLA जानो हायोब्ला गतिके आङो प्रायरिटि बेसिसाव आं बेफोर खामानिखौनो मावगोन जाहाथे बिथांमोना आरो लोंग्रा दैनि थाखाय खुनु जिंगासिनो गोनां जाया, बिथांमोननो जाहाथे मोजाङै मोजां लोंग्रा दैखौ जगायना होनो हायो बेफोरखौ गोसोआव लानानै खामानि मावगोन। बे ओनसोला दिनै नोंथांमोना मिथिगौ मैदेर आरो मानसिनि जि माने जेंना, बे जेंनाया गोबाङैनो दङ। बोसोर मानसि थैयो, मैदेरजों मानसि थैयो, न' सिफाय जायो, बायदिसिना थासारियाव थानो गोनां जायो जोंनि रायजो राजा बिथांमोननि आबादखौ जालाङो, खहा खालामो। दा बायदिसिना जेंना बे जोंनि ओनसोलफोराव दङ।
तो गतिके बेखौ जोङो पार्मानेन्ट भाबे जोङो सलुसन खालामनांगोन आरो पार्मानेन्ट सलुसन खालामनानै बेफोर जेंनाखौ जोङो समस्या खालामनानै जोंनि रायजो राजाफोरनो होनांगोन तो गतिके बेफोरबायदि जेंना दङ तो गतिके बेखौ जोङो खालामनांगोन लोगोसेयावनो जोंनियाव नोंथांमोना नायदों जे दिनै मा बुङो गोजौ सोलोंथाइनि बाथ्रा बा सोलोंथाइनि जुदि बाथ्राखौ बुङोब्ला तामुलपुर ओनसोलावनो जों जुदि बुङोब्ला दिनै जोंनाव साइन्स कलेज गैया कमार्स कलेज मोजां गैया दिनै जुदि नोंथांमोननि सिगाङाव बुंनांगोनब्ला दिनै बिएड कलेज गैया दिनैबो बिएड कलेज गैया दिनैबो ल' कलेज गैया बायदिसिना माने गोजौ फसंथान दिनै गैया दिनै माने डिग्री कलेज प्रभिन्सियेलाइज डिग्री कलेज दिनैबो गैयै जायाखै तो गतिके बेफोरबायदि बायदिसिना समस्या दङ दिनैबो बे ओनसोलनि फरायसाफोरा दिनै रङिया बायदियाव फैनानै फरायनांगौ गुवाहाटी बायदियाव फैनानै फरायनांगौ नलबारि बायदिसिना गोजान गोजानाव थांनानै फरायनो गोनां जायो गोजौ सोलोंथाइ लानो गोनां जायो तो बेफोरबायदि समस्या दङ दिनैबो ल' फरायनांगौब्ला बाहेरायाव थांनांगौ बिएड फरायनांगौबा बाहेरायाव थांनांगौ खिन्थु बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जोबोद गोरिब रायजो राजा जोंनि बिखेखकरि तामुलपुर ओनसोलनि बा तामुलपुर बियाबनि रायजो राजाफोरखौ जों नायोब्ला जोबोद गोरिब होनना बुंनांगोन तो गतिके बेफोरबायदि गोरिब न'खरनिफ्राय जों जुदि बाहेराव गावबा गावनि गथ'फोरखौ फरायहैना होनांगौबा बेफोर माने मा बुंगोन बेखौ माने अबास्तब होननानै बुंनांगोन जोङो तो गतिके बेफोरबायदिनो हयथ' गोबां मोजां मोजां फरायसाफोरा दिनै आद्रायावनो गावनि फरायनायखौ दोननो गोनां जादों जायनि थाखाय बिथांमोननि जे सिमाङा सिमां जानानै थालांदों जेरैबायदि बिथांमोना दावगालांनांगौमोन बिथांमोननि गेजेरजों बा जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जेरैबायदि दावगालांनांगौमोन बेफोरनि गेजेरजों जोंनि न'खरफोरा जेरैबायदि दावगालांनांगौमोन जोंनि बे ओनसोला जेरैबायदि दावगालांनांगौमोन दिनैबो ओंखायनो जोबोद पिसफरिना दङ तो गतिके ओंखायनो बेफोरबो सोलोंथाइनि सायाव खामानि मावनो गोनां दङ लोगोसेयावनो जोंनि आबादारिफोरनि सायाव खामानि मावनांगौ दङ मानो होनब्ला दिनैबो जोंनि नैबे ओनसोला माने 80% बा बेनिख्रुइ बांसिन दिनै आबादनि सायाव सोनारनानै थांनानै थायो तो गतिके बिथांमोनखौ जुदि बेनि सायाव जुदि गोसो होनानै जुदि जोङो किसुमान प्लेन पलिसि लानानै जुदि आबादारिफोरखौ जोङो मोजां मोनसे राहा होनो हायोब्ला दै जगायनायनि राहायानो बुं दिनै माने बाजारनि राहाखौनो होननानै बुं बायदिसिना उन्नत धरननि जि माने खेथि बाथि माने आबाद मावनाय बा उन्नत धरननि जोंनि ना फिसिनाय अमा फिसिनाय बायदिसिना माने खालामनाय दा बेफोरखौ जुदि जोङो खालामना होनांगोन जोंनि बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय खारन जोंनि गुबै माने जोंनि माने बे ओनसोलनि इनकामनि सर्सआनो जाबाय आबाद तो गतिके जोङो आबादखौ जोबोद मोजाङैनो गोसो होनानै जों खामानि मावनांगोन लोगोसेयावनो बे ओनसोलाव बायदिसिना माने हा खुरखानायनि समस्या दङ मानोना बे ओनसोला दिनै हिमालयनि सेर बा हिमालयनिफ्राय ओंखारबोनाय जि माने दैमा दैसा दङ गोबां दैमा दैसा दङ आरो बे दैमा दैसाफोरा जोंनि आबादारिफोरनि बा जोंनि रायजो राजाफोरनि गोबां समाव गोबां मोजां माने फिथाइ होदोंब्लाबो खिन्थु जोंनि रायजो राजाफोरनि जोबोद खहाबो खालामदों जोंनि ओनसोलनि जोबोद खहाबो खालामदों दिनै गोबां जोंनि बेनि माने रायजो राजाफोरा दिनै बे हा खुरखानायनि थाखाय दिनै न' बुथि गोमा जानो गोनां जादों माने बोसोर माथावरि बायनानै गोबां जोंनि आबाद थिलिफोरा दिनै फबजानो गोनां जादों बायदिसिना बेफोरबायदि जेंना जेंसियाव गोग्लैनो गोनां जादों तो गतिके जों बेफोरखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनायनि मोनसे बेबस्थाखौ लानांगोन लोगोसेयावनो दिनै नोंथांमोना मिथिगौ दिनै माने जोंनि बे ओनसोला माने फरेस्ट आरो माने टुरिज्म मोनसे पटेनशियल थानाय ओनसोल तो गतिके बे बिथिंखौ जों गोसोआव होनांगोन दिनै जोङो जोंनि फरेस्ट सायाव जुदि जोङो मोजाङै माने गोसो होनानै जुदि प्लेन पलिसि लायोब्ला खामानि मावोब्ला जोंनि गत्ते बिटिआर ओनसोला ओरैबायदि मोनसे जोंगा मोंगा जानो हायो बेनि सायाव जों खामानि मावनांगोन टुरिज्म सेक्टराव जुदि जों गोसो होनानै खामानि मावनो हायोब्ला मोजां प्लेन पलिसि लानानै जों जुदि खामानि मावनो हायोब्ला जोङो टुरिज्म सेक्टरनि गेजेरजों गोबां रेभिनिउ आर्न खालामनो हागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलखौ गोबां जौगानाय ओनसोल हिसाबै दानो हागोन बेवहाय आंहा जोबोद मोजाङैनो फोथायनाय दङ जोबोद मोजाङैनो आङो माने बेनि सायाव खामानि मावनो थाखाय लुबैनाय मोनसे आंहा दङ
थ' गतिके बेफोरबायदि जोङो खामानि मावनांगोन प्रायरिटि बेसिसाव जों खामानि मावनांगोन जोंनि बे ओनसोलनि आइजो माहारिखौ जुदि जों नायोब्ला बा जोंनि हौवा माहारियानो जा आइजो माहारियानो जा जोङो गोबां माने दानाय लुनायनि साइडखौ नायोब्ला हेन्डलुम सेक्टराव नायोब्ला जोंनि आइजोफोरा माने परम्परागतभावे ट्रेडिसनेलि दिनै दानाय लुनायफोरखौ रोंखायो थ' गतिके बिथांमोनखौ जुदि जों एसे साइन्टिफिक मेथडजों एसे जों जुदि दानाय लुनायफोरखौ जुदि लांनो हायोब्ला दिनै बेफोर दानाय लुनायखौ बेफोर जिखौ जोङो जोंनि नेसनेलनि जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि गेजेराव लोगोसे नेसनेल इन्टारनेसनेल मार्केटफोराव जों बेफोरखौ फाननायनि मोनसे स्कप लानो हायो थ' गतिके दिनैथ' नोंथांमोना मिथिगौ जोंनि बे ओनसोलनि आइजो माहारिया दिनै भुटाननि जिफोरखौ दानानै साप्लाय होगासिनो दङ थ' गतिके बिनि बादैबो जों गुबुन गुबुन देश बिदेशाव जोंनि आइजो माहारिफोरनि दानाय जिखौ जोङो दिनै फाथायनायनि बेबस्था खालामनो हायो थ' गतिके जिहेतु बेफोराव जोंनि आइजो माहारिया मोनसे मोजां पटेनसियेलिटि दङ थ' बेफोरखौ जों प्रायरिटि होनानै खामानि मावनांगोन जोंनि हौवा माहारियाबो बेफोरबायदिनो बायदिसिना हेबनाय औवानि हेबनाय बायदिसिना बेफोरबायदि खामानिखौ मावनो हाखायो थ' गतिके बेफोरखौ जोङो नायनानै बे ओनसोलखौ जौगानायनि खामानिखौ मावनांगोन नों बाहेरा बबेनिबा खामानिखौ बेवहाय लाना फैनानै जों जौगाहोनोल' सिन्था खालामबा जानाय नङा जोंनियाव मा दङ आं मा मावनो हायो आं मा मावनो गोरों जोंनि रायजो राजाफ्रा मा मावनो गोरों मा मावनो हायो बेखौबो नायनानै जोङो बे ओनसोलखौ बे न'खरखौ बे जायगाखौ जों जौगाहोलांनायनि मोनसे सिन्ताधाराखौ लानानै जों खामानि मावनांगोन थ' गतिके आंनियाव फोथायनाय दङ बेफोरबायदि जोङो जोंनि मानसिनि पटेनसियेलखौ नायनानै जों जुदि खामानिफोरखौ मावलाङोब्ला निस्सय जोंनि ओनसोलखौ जोबोद मोजाङैनो जौगालांहोनो हागोन आरो आंनि मेन प्रायरिटिया जुदि आं खसाखसिके MLA जामारनो हायोब्ला आं बेफोर खामानिखौनो प्रायरिटि होनानै मावगोन आङो नैबे समाव आरो खायसे जे MLA बा मन्त्रिफोरखौ जे नांगौ समाव जे मोना बिथांमोनखौ जे कल खालामब्ला बिथांमोना हमनो नागिरा आरो बिथांमोननि जे पार्सनेल जे एसिस्टेन्ट बिथांमोना जे रायजो राजाफोरखौ मोजाङै जे बिहेभ खालामा बे बिथिङाव जे खालामा होननानै जे खौरां मोनबाय थानाय जादों बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो एसे बेयो मोनसे जोङो ओरैबो बुंनो हायो बाथ्राखौ जे दिनै नंगौ प्रमद बर'नि दैदेननायाव मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव जि माने बिटिआर सरकार बे सरकारा दिनै जोबोद गोदान सरकार दिनैसो 8 मास जादों आरो बे 8 मासनि सिगाङाव 8 मासनि गेजेराव दिनै मा जेंना जेंसिजों मा सिटुएसनजों मोगा मोगि जानानै बे सरकारा फैनो गोनां जादों बेखौ जोङो बयबो मिथिगौ दिनै थांनाय डिसेम्बरनि गेजेराव 2020 मायथाइनि डिसेम्बरनि गेजेराव बे गोदान सरकारा फैदों सरकारा फैग्रोमोनानो दिनै 2 मासनि गेजेरावनो खामानि मावस्लाब मोनैयावनो दिनै एसेम्बलि इलेक्सन फैनानै होदों एसेम्बलि इलेक्सननि उनाव नोंथांमोना मिथिगौ थांनाय 2 मे जेब्ला माने एसेम्बलि इलेक्सननि रिजाल्ट मोनखांनायनि उनाव बेनि उनाव माने सेकेन्ड टाइमनि थाखाय कर'ना भाइरासनि जि पेन्डेमिक सिटुएसन जि महामारी बेयो माने जोंनि गेजेराव साग्लोबसारदों जायनि गेजेराव सरकारा बायदिसिना SOP फोसावनानै दिनै जोंखौ सासेया सासेजों लोगो हमलायनो हायि जों मेल मिटिं जुथुमनो हायि मोजाङै माने अफिस आदालत खालामनो हायि बायदिसिना परिबेसखौ जोंनि गेजेराव लाबोनानै होदों थ' गतिके दिनै ओंखायनो दिनै माने 8 मासाव जेसेबां खामानिया आवगायनांगौमोन बे खामानिफोरा दिनै एसेबाबो फावसायलांनो गोनां जादों आवगायनो हायाखै फावसायलांनो गोनां जादों थ' गतिके दिनै हयथ' बेखिनि समाव जोंनि रायजो राजाफोरनिबो जिहेतु एसपिरेसन थाबाय बिथांमोननिबो गांनाय उखैनाय थाबाय बिथांमोननि समस्यानि बाथ्रा थाबाय गतिके ओरैनो लकडाउननि समाव रायजो राजाफोरा खामानि गैयै जानानै बायदिसिना जेंना जेंसियाव गोग्लैनानै दङ थ' गतिके एकमात्र जिहेतु लकडाउन जाबाय बायदिसिना परिबेस जाबाय खामानि गैया जाबाय गतिके एकमात्र भरखायानो जाबाय सोनारनो गोनाङानो जाबाय सरकार थ' गतिके बे समाव जुदि सरकाराबो जुदि खामानि मावना होनो हायाखैब्ला बेखौ लानानै बिथांमोना हयथ' एसे माने माबा जादों
तो गतिके एसे हाखा दावरा हयथ' जानाय बायदिखौ आं नुदों मानो होनोब्ला दिनै जि बाथ्राखौ बुंदों जे सोरबा फन हमा सोरबा माया हयथ' रायजोनि एसपिरेसना बै समाव ओरैबायदि बांबाय फारसेथिं सरकारा जेरैबायदि खामानिखौ मावलांनांगौ खामानिखौ मावलांनो हायाखै सरकारनि खामानिया जेरैबायदि खामानिया आवगायलांनांगौ रायजोनि जेंना जेंसिखौ जेरैबायदि सुस्रांलांनांगौ टाइमलि तो गतिके बे जिनिसफोरा जिहेतु डिले जालांबाय थादों बेफोरबायदि जेंना जेंसिनि थाखाय तो गतिके हयथ' बिथांमोननियावबो हयथ' हेडेकआ बांदों गोबां हेडेकआ बांदों जायनि थाखाय बिथांमोना हयथ' बेफोरबायदि हयथ' किसु खेत्रआव आंथ' मिथियाखै दाबो जे सोरबा माने जोंनि चिफनिफ्राय लानानै जोंनि इएम बा एमसिएलए बिथांमोना रायजोखौ माने एरायनानै सोलिदों रायजोखौ माने रायजोनिफ्राय गोजानाव थानानै सोलिदों बे बाथ्राखौ आङो दिनैबो हयथ' मोजाङै मिथियाखै बा आङो माब्लाबा साननो हायाखै जे बेफोरबायदि जादों होननानै जुदि जादोंब्लाबो आं नैफोरबायदि बुंनाय बाथ्रानि थाखायनो हयथ' बिथांमोना गोबां हेडेकआव दङ हयथ' टाइमलि खामानिखौ लांनो हायियाव रायजोनि जि नारसिननाय फारसेथिं खामानि आवगायै बेफोरबायदि मोनसे सिटुवेसनाव हयथ' बिथांमोना गोग्लैनानै माब्लाबा हयथ' सोरनिबा फनखौ मोजाङै हमनो हायाखै सोरजोंबा मोजाङै रायज्लायनो हायाखै बायदिसिना सिटुवेसनाव हयथ' गोग्लैनो गोनां जादों खिन्थु दिनै 8 मासनि उनाव दिनै कर'ना भाइरासनि जि सिटुवेसन बेबो मोनसे नर्मेलाइज सिटुवेसनाव फैबाय आरो सरकारनि खामानियाबो दिनै जों नुदों जे बे साननैसोनि गेजेराव जेरैबायदि मोनसे स्पिड आप जादों जेरैबायदि मोनसे प्लेन पलिसिजों दिनै सरकारा खारनो नागिरदों तो गतिके खोब जोबोद खम समनि गेजेरावनो रायजो राजाफोरनि जि जेंना जेंसि बे जेंना जेंसिफोरा सुस्रांजागोन मोनसेनि उनाव मोनसे फारि फारि सुस्रांजागोन आरो बेफोरबायदिनो जोंनि माने सरकारनि जि खामानि बे खामानिफोराबो रायजो राजाखौ लानानै मावनाय जि खामानि बे खामानिफोराबो हेडेकफोराबो लडफोराबो एसे खमायलांबाय थागोन आरो जेब्ला खमायलांबाय थागोन जेबो बेफोरबायदिनो जोंनि माने खामानिफोराबो आवगायलांबाय थागोन होनना आं आसा फारिदों तो गतिके निश्चय जों बेफोरबायदि जि सिटुवेसननि बाथ्रा नोंथाङा बुंदों बे सिटुवेसना लासै लासैनो गैया जालांगोन आरो बिथांमोनाबो रायजो राजाजोंनो थानानै खामानि मावगोन मोजाङै रायज्लायगोन मोजाङै आवगायलांगोन बेखौनो आं आसा खालामदों जिहेतु जोबथानायाव जे नोंथांनियाव मोनसे सोंनो नागिरदों जे रायजो राजानि जानानै जे नोंथाङा जुदि गमामायैनो तामुलपुर समष्टियाव जुदि एमएलए जानो हायोब्ला जे नोंथांनि जे नोंथांखौ जे सोरबाफोर जुदि कल हरोब्ला जे नोंथाङा हमगोन ना हमा आरो नोंथाङा जे सोरबाफोर नोंथांखौ लोगो हमनो फैयोब्ला जे लोगो हमगोन ना हमा ना बेथ' जिहेतु एमएलए सासेया रायजोनि प्रतिनिधि जायो तो गतिके रायजोजों सासे एमएलए बा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै रायजोजों बियो जायानो जाया मानो बियो रायजोखौ गारनानै माब्लाबा सोलिनो हाया रायजोनि जेंना जेंसिखौ गारनानै माब्लाबा सोलिनो हाया मानोना सासे एमएलए बा सासे मन्त्रि बिथांमोनहा रायजोनि समस्यानि थाखायनो बिथांमोनखौ बेफोरखौ खामानि मावनो थाखायनो दिनै एमएलए दैथायहरनाय जादों तो गतिके दिनै बेफोरनिफ्राय जों जुदि खारखामायोब्ला बेथ' माब्लाबाबो माने मोनसे आजावथावना बाथ्रा जानो हाया तो गतिके आंनि बाथ्राया जाबाय मा आं बेक्तिगतभाबै आं बेखौनो सानो आं बेफोरबायदि समस्यानिफ्राय आं माब्लाबाबो खारखोमानाय नङा आङो अरायबो रायजो राजाजोंनो थागोन रायजो राजानि जि समस्या बे समस्यानि बाथ्राफोर बा समस्याफोरजों आङो फेस जागोन आरो फेस जानायनि गेजेरजों आं बेफोरखौ जेसेबां हायो गोथार गोसोजों मावफुंनो थाखाय आं नाजागोन आरो बाखि जि फन रिसिभ खालामनाय खालामि बा बेफोरबायदि जि सिटुवेसननि जि बाथ्रा नोंथाङा बुंदों नंगौ मालाबा हयथ' बिखेक खामानिनि हेडेकआव मालाबा हयथ' सोरनिबा फनखौ हयथ' हमनो हायाबो जानो हागोन हानायबो नङा खारन एमएलए सासे जायोबा मन्त्रि सासे जायोबा अकल जों जेरैबायदि दिनै सासे नर्मेल मानसिनि बाथ्रा बे बाथ्राजों मालाबाबो गोरोबा बिथांनियाव हयथ' गोबां बायदिसिना हेडेक फैगोन बायदिसिना माने खामानि फैगोन हयथ' बिथाङा सोरजोंबा फैग्रोमोनानो सोरजोंबा हयथ' रायज्लायनो हायाबो जानो हागौ बै समाव हयथ' बायदिसिना बेस्तता गावा गुबुन गुबुन अफिसारजों रायज्लायनो गोनां जादों सोरबा मन्त्रिजों रायज्लायनो गोनां जादों सोरजोंबा हायार अथ'रिटिफोरजों रायज्लायनो गोनां जादों हयथ' बेफोरनि थाखाय हयथ' सोरजोंबा हयथ' टाइम होस्लाबनो हायाबो जानो हागौ बा बायदिसिना सिटुवेसन बेफोरबायदि फैनो हागौ मोनफा मोननै बेफोरबायदि सिटुवेसन जानो हागौ दा बेफोरबायदि मोनफा मोननै बेफोरबायदि सिटुवेसन जायोब्लानो सोरनिबा सासे सानैनि फनखौ हमनो हायाब्लानो सोरजोंबा टाइम मथे सोरबा फैनायाव माने लोगो हमनो हायाब्लानो रायज्लायनो हायाब्लानो जे बेयो
माने बे एमएलए बा मन्थ्रिया बे रायजो राजाखौ नायनो बाबाय बे रायजो राजानि समस्यानिफ्राय गोजानाव थांबाय माने बेयो मोजां नंला बेफोर रिलेसननि गेजेरजों जोङो थांनो हानांगोन रायजो राजानि समस्या जोबनांगौब्ला जोङो मोनसे कोरिलेसन माने सासेया सासेजों मोनसे मोजां सोमोन्दो लाखिलायनानै जोङो थांनो हानांगोन सासेया सासेनि समस्याखौ बुजिलायनो हानांगोन तो गतिके दिनै रायजोआ गोसो जाबानो नायगिरबानो जुदि माने मोननांगौ होननानै जुदि सानोब्ला बेबो माने राइट नंजोबा तो गतिके ओंखायनो थेवबो माने बाथ्राया जाहैबाय मा ते गतिके जायफोरानोखि एमएलए जादों बा मन्थ्रि जादों बिथांमोनाबो जे माने 100% बेफोरबायदिबो एरायनाबो थाया बेफोरबायदिबो नङा किसुमान हयतो बिनि गेजेरावनो पार्सेन्टेजआव ओंखारगोन जे सोरबा नङा सोरबा हयतो बेफोरबायदिनो बाहाना खालामनानै हयतो सोरबा फन हमै सोरबा रायजोनि समस्यानिफ्राय गोजानाव थानाय खारखोमानाय बेफोरबायदिबो ओंखारगोन तो गतिके किन्तु गुबुननि बाथ्राया गुबुन आङो आंनि माने गोसो गोरबोनिफ्राय आङो बुङो आं मालाबाबो बेफोरबायदि खालामनाय नङा आङो रायजो राजानि समस्याजोंनो थागोन रायजो राजानि समस्याजों अरायबो मोगा मोगि जागोन आरो अरायबो रायजो राजानि समस्याखौ गोसो गोथारै आजावनानै आङो सुफुंनो थाखाय नाजागोन बेखौनो आङो दिनैनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो रोखायै बुङो बे समाव बिथां बिपुल कुमार बसुमतारी बिथाङा जोंनो गोबां बाथ्रा फोरमायबाय रायजो राजानि थाखाय आरो बिथाङा जे तामुलपुर समष्टियाव जुदि एमएलए जानो हायोब्ला मा खामानि मावगोन आरो बिथाङा रायजोनि थाखाय मा लाबोगोन बेफोरनि सायाव बिथाङा गुवारै सावरायनो हाबाय नोंथाङा जोंनो आरनाय रादाबाव जे गोलाव सम गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनिफ्रायबो साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम